गय हानदों जोंहा ओमफ्राय बेखौ दानखावसै आरो मोनजोबखाबाय गया नोंखौ ओरैनो जानायनि ओंखाम जाखांनानै जाबाय थानोसै बेखौ फोराननानै लानोसै दैज्लाङाव दैज्लांसो जानांगोन ना बेरा होनो नागिरदों माबा गाजोलाव माबा खालामदों मा होनो बेखौ टायार ना मा जाखो बाबाया गय दानखावगासिनो ओमफ्राय साहा लोंनानै लाग्रोबाय जों बयबो ज'यैनो लोगोफोर फुंनि टाइम नालाय ओमफ्राय दा मामियाबो साहा लोंनो नागिरबाय बिबैमोनजों गया नै फोराननानै लाजोबबाय जोंहा सिं सायाव फोरानदों सफारि सोरबा सोरबा अबेबा अबेबा जायगायाव मोनथियानो नामा गेन्द्रा बेबायदि गयादि बिदि सफारि जायो मोनथिबावानो मानसिफ्रा फुनियाव मोनथियानो माबा गया माबा गय फिथाइयादि बेबायदि सफारि जायो बेखौ मोनथिया जाहैदों बे जोंनि न' खाथिनि आफाया थाहैदोंना मोनसे जायगायाव ओमफ्राय बेयाव फुनियाव ओमफ्राय सोंबा नङा बेसो होननानै बुङोनो खोन्थाबा अबाव गया बेबायदि सफारि जाफेरखोसो होनो बैयाव माबा खोन्थानो आङो दाख्लैनि माने थिं बानायनाया जोंहा थिं गोदान होनाया बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामफिननो नागिरदों आङो दाख्लैनि ब्लगावथ' नुबाय जानांगौ नोंथांमोनहा ओमफ्राय नै बेनो गोजौआव होजोब्बाय आरो थिं गोदानखौ होजोब्बाय ओमफ्राय थिं बोरायखौ बेरा होजोबनाय जाबाय लोगोफोर फुराना थिंखौ आरो ओमफ्राय नैबे औवा मोनसे दंमोन ना खुन्थिया मोनसे बेखौ बोखारबाय जोङो ओमफ्राय लांदां नुगुलायबाय आरामनो आरो ओमफ्राय दा बिराद ब्लां ब्लां नुबाय मारैबा मोजां नुथारबाय आरो आइयाबो नै बुरिथारबाय जोंना बिमायाबो बिमा बुरिया फुल बिफाङा नै आंना बेयाव माने आङो बोरमा खि गारै गारै होबाय थादों आरो बिराद मोजां जाबाय साइस्थ'नो बिफाङा बिबारा बिराद मोजां जाबाय आरो आं मादैमोननिफ्राय लाबोनाय ना दाख्लैनि आं ब्लगाव खोन्थादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय नै दा बिराद मोजां मोजां बारदों आरो लामानिफ्राय बिराद मोजां मोजां नुहुरो माने बिबारखौ आरो जा साइजखा बिबाराबो जा मोजां बारनानै होखाबाय ओमफ्राय ओरैजायबो दङ आरो उसुंथिं माने आं खोन्थानोबो उसुबिदा मोनलायलांबाय गाज्रि ना जायगाया ना नायनोसै लोगोफोर होदो होमब्लालाय आंजों नै लेथ्राबाबो खोन्थाबाय दे आङो ओमफ्राय नै बेयाव दङ आनारस फिथाइ थायदों जोंना आरो नै आनारसआ जा मोजां थायबायना देरबायानो गिदिरथारसै ओमफ्राय आयौ मानसिनि बिलाइ ओमफ्राय बे आनारसनि बिजौखौ आंसो सानानै होजोब्बाय लोगोफोर मानोना उन्दैफोरनाव मेगनाव हाबजानो गिदों आरो आङो ओमफ्राय नै बेहाबो थाइसेयाबो देरबाय थाइनै थाइबाय आरो बिसोरो ओमफ्राय
नै फुल बिफाङा फांसे दंबावो आंना बिराद मोजां बारबाय आं बे फांनैखौल' आङो माबानो हाखादों आरो फोथांनो हादों बिराद मोजां बारबाय ओमफ्राय नैबेहाबो बिराद मोजां बारबाय आरो जा मोजां बारखाबाय नै जबा बिबार गलाबनि आरो जा मोजां बारदों ओमफ्राय बिफांखौ आं दानफायनोसो नागिरलायदोंमोन ओमफ्राय जा बारनानै होबाय ओंखायनो अननानै आङो दानफायासै आरो देद्रायनायबो मोनदोंमोन ओमफ्राय अन्थावबाथ' आं दानफायला आरो बे बिफांखौ बिराद मोजां मोनबाय आङो बिराद बारनानै होबाय बिसोरो ओमफ्राय नै ओरैजायबो दङ नैबे देरबा मोजां नुगोन बेखौबो ओमफ्राय बेना बिबारा फिसासो आरो बे बिबारा देरबा बेखौबो मोजां नुगोन आरो एम्फौ जाजोब्बाय मानि ओंखायनो एकदम फिसा जादों आरो आं बेखौ देरबा देनां मोजां माबा खालामना होनोसै आरो मुलिबो सारनानै होनोसै आङो जाहाथे मोजां जानायनि आरो बिबारा नै फिसा एकदम थफिजोब्बाय ओमफ्राय दा थांफिनसैलाय आं मोनसे जायगायाव माबा खोन्थाहैनोसैलाय आरो नोंथांमोननो थांफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे थफादो जोंना बेराया बायजोब्बायमोन ओमफ्राय बै लामायाव थिं बोराय बोखारनाया बेखौ माने बेयाव होफैबाय आरो बोसोरसेयानो जाबायमोन बेरा बानायैया रागा जोंनानै बानायखायाखै बारजों बुरायखारबाय थायोना लोगोफोर ओंखायनो बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय दा थिं बोरायखौ थिं गोदान होबाय नालाय दा थिं बोरायखौ जोङो बेयाव माने बेरा होनानै लाबाय आरो मोजाङानो नुफिनबाय दा आराम जाबाय आरो ओमफ्राय नै दा आंनि बिबार बागानखौ एसे नायदो लोगोफ्रा दा नै अशक फुला एकदमबारे बेरा बानायनायाव एकदम ओरै गाहायाव फैजोब्बाय आरो लेमजोब्बाय ओमफ्राय बेखौ दा सिदा खालामफिननांगौ जाहैगोन आरो जोङो ओमफ्राय आं दा सिदा खालामनानै होगोन आरो जा मोजां बारो नै अशक गोजा आरो बियो आङो माने बायनानै लाबोआखै आं बेखौ बबेबा मोनसेया बायनानै लाबोनायमोन ओमफ्राय अबेबा सोरनिफ्रायबा दालाय लाना फैनायमोन आरो नैबेयो आं दा दांनाया आरो बेयो आरो ओमफ्राय माखासेयाथ' दालाय गायफिननायसोमोन आरो जा मोजां जाबाय अशक बिफाङा आरो बारबाथाय बिराद बारो माने जा समायना नुयो ओमफ्राय दा ओरैजायबो गेट होनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय पस्टबो लाबोनानै दोनफैखाबाय आरो पस्ट गंनै एकदम माने गोबाव जोरा माने बाथामानो थखथायानो बायस'बाय थायो ओंखायनो जोङो गोदान बानायनो नागिरबाय आरो पस्ट खुन्थिया लाबोखाबाय आरो ओमफ्राय दा आङो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाखागोनानो खोमा दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै बिबारा जा मोजां बेबो बिराद मोजां सामब्राम फुलमोन आरो बियो बिनि बिबारा माने बिराद थाजा थायो आरो खानायाव होबाबो जेबो जाया माने सानथाम सानब्रैसो दोनबाबो सानब्रैया थाङा साननैसोआ दोनबा एकदम थाजायैनो थाबाय थायो बिराद बारनायावबो माने गोबावैसो बारो ओमफ्राय थानायावबो माने खाबाबो गोबाव थायो आरो बे बिबारा आरो ओमफ्राय नै फारसे दङ नै चाइनिस गलाप फुल बेबो बै न' खाथिनि जोंनि बिबैमोननिफ्राय लानानै फैनायमोन आरो जा मोजां बारबाय ओमफ्राय बेयाव टमेट' बिफां दंना एकदमबारे बोख्लायनानै लाजोब्बाय बेखौबो आं दा माबा खालामनांगौ आरो साजायफिननांगौ लोगोफोर माने बिराद खामानि जायो आरो आंना न'खराव एकदम फुलफोरजोंनो एकदम बेफोरबायदि खामानि आङो बिजि थायो आरो ओमफ्राय आं टमेट' बिफांखौबो फुवासै आरो बेयाव थुलुसि बिफां दंना अननानै आं फुवा एकदमबारे मारैबा मा होनो गेजेर गांगां जायगा लायो आरो ओमफ्राय आं बे थुलुसि बिफांखौ फुथ'वासै आरो अबेबा मोनसे जायगायाव मालाबा आङो माने बेरा सेरफ्राव आङो गायनानै लानो सानदों आरो गेजेर गांगां दोननो बायो आङो अनलाइनावथ' थाब बिहरनाय दंना सिगांनि ब्लगाव नोंथांमोनहा नुबाय जानांगौ ओमफ्राय आं नैबे साइडआव होनाय जायो ना बबे साइडआव होनाय जायोथाय थाबा 10था दं नालाय आं बेखौ साजायनानै होगोन आरो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आं शेयारानो खालामखागोन लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदों होननानै होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जासिगोन लोगोफोर होमबा दोनथ'लायनोसै बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे